आंलाय कक गुबै सानानै हामजाबाय आं जाया दंखाय आनो रिबले बाच्चा बाच्चा आइছে ইউটিউবও মুসুক মাংজে নয়তে आं माजे माजे आइनारखौ बुसाइ मानाय हयতো गुबै दांबा बखरं लग दासाय थाखा मुसुक दे थाखा आंबा ने आइते आबो आसला आमति आबो तामो आबो के गथालायान बागै सामानसे दिने आबो आइपीएफ दिन चार फान हिगरा आइपीएफ दिन बरक फाना फुर नासले जा हयते चीन मंत्री कुतुगो चीन जेल सेक्रेटारि कुतुगो का जलिबले बरक मुसुक नि सिदारता हा दिने नों आइपीएफ दिन चार नो आन कमेन्ट नाय दिन सारिगन रेनाय ठीक सागा सार राइट रेनाय ब्लाहि जे बरक आबो के थानसायान बागै सा माजरा बेरजाक मानि जों जत थानसां लायनाय कमेन्ट मुसुक सिनि संखाबो कमिनाय नक नायनाय आबो थानसा जों लायना नांनाय हेचे जे फाटार दंनाय महाराज बिरुद्धे दा बिजय खुवाइनि सब्राक्ता रखा महाराज दे थानसा खायनाय आं साव दा बिजय ताक फाटार नखर खेते ओ ताबुं पाइत्या सेरेरो मानजाके बिपद सं हायचे हा आंखाबन साव दा बिजय नबो जां नां थाका कैमेरा चागरी महाराज न सिदा लामबाके खुलुमबै आंनि बुलंखा आं जाया साका आं थानसाव हा पैसिनायनि फाइमा सावायचे लाइभ रिस्क नंना बरंनि बरं गुन थिक्रे हायचे बुबुर बरक जलि ताम खाय हायचे बुइले थानसा हम साका हम मुलाय तो यां बखासे मोबाइल साक केबो कैमेरा तिसानाय गिरा मोबाइल बेंक तिसावां नुकायचे साक सिदा सेफ्राका महाराज नि बिरुद्धे ताव नायनाय दा तलामो बिजय खबर दें थाका मुसुक सै नों बुथार जागनाय निमानसो तानसो आ बरक न आं मा साव दा बिजय न मा कयो तिनिबो नायगुनाय ब्लेचेनि इउटिউबो बुरियाचे नों दादा तारातारि महाराज बे मालायै ननो जे क्यों इंदन फान्दी दंगरा खबरदार नों अनुरोध खायो आं ननो थांदे महाराजार थांदे खुलुमबै चिनोरो चिनी खरां दङ ककपिन दङ राइजिं त्रिपुरा दङ गोबांमा चेनेलनि आदं रक दङ बरंनो सिदान नों राजबारि थांमान खिसलां सहकारियै महाराज न खुलुमबै नगो फाइ नांखाय खोनाय सिलै निन काइदर न खुलुमबै साथिदे आं तेमते हिंलि आइছে इंगायसे गति गाहामनाय आइছে आपति बरक रोग अरय परय खाइनो जों एकलाय मालायनि आइছে जों थानसा मांनाय थानसानो सिनि शक्ति पालसे सालमा खनाय देबा साल हाब थांबानो पालगे ताबुं और नियन बाल्ब रुय सारते 1.5 घंटा बक्तिता सप्राक दिनै साल लायगे पिबि तन्ना नय माय देबा सालनो आसायदे जों पालंलायनि बाहिचे हा पालंनि जे साल मा थुबुनाय आइছে हा जों सोनामनाय आइছে नांखाय साल जों तुइ बायनाय आइছে बिनि बागै ताखुब्रक 10 संख्या गोनांफोर नक ताकिदि कायसा मेसेज आंमारो बहुवान शिक्षित रक आगरतलान जागा फालो कलकाता नक तांगो तां साइदमा मो जागा बुंयाब्ले आं विदेश बेरायनो थांजारे आं नगो 10 जन शिक्षक केबो टीवी बांखारो केबो बाइक बांखारो केबो आं नक बि चेयर क्लां दो आजरां फाय काय खुसुंग्रि फाय पान्ता शिक्षक वाइसे नक दे फादारो खारमा थांबाय नायते मो जागा बंनिया मो जागा चिनी जोंसो मो जागानि मालिक ना रोंया जों बाग जागो थामसानो चिनी एकमात्र शक्ति नाय थामसांदि डाक्टर गाहामनाय थामसांदि इंजिनियर गाहामनाय थामसांदि मंत्री गाहाम फायनाय थामसांदि मुख्यमंत्री माननाय थामसा जे चिनी लामा आइছে जों थामसानो मा तरजाकनाय बेबो कयनाय जों तागबो जारा फातारो तंखो आ बरनो जों सानाय पार्टीनि बुं मुंसाय आइছে तामनायबा आरो खरसा बरक सावो बाक्सा आ दलनि बुं स्लायनो मुसुम जायगाता अब बुखाव नांजागो सुसि बायर खाय इं भो अब बुत्तिके सुसि बायर दाखे इं आगला सिया इंजाखो कागे साना मुसुम टेलीफोन नि जुग अब तो मोबाइल है ओ मोबाइल तिलेबले आगि जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री तंगुरां नुमाने एंथनी जवाहरलाल नेहरू नि टेलीफोन बुदुक तार मोमात गुरी माननान काय सोंमा तनि वो तो प्रधानमंत्री ब्ले आबो खरचा दारुआन तंगा फुन तीन नै बो जेखाने थांबा बेराय बायছে हा तो फुन भाइगाय दियो सब फुन आबो साइ पेबेके बेराय रहो ताइसा तुम पाকক मातो ताबो तो प्रधानमंत्री रंगुको के पाকক ना नांगली आइছে बो फुन दी मोबाइल दी आबोन परे भाइगानि पिसिउ खाइलाय आरो से बोरै नाय तो खरचा आसुगै दङ
মিনিটও কই টাকা হ্যাঁ 2 টাকা রিখাই ববো নারাগো আই পিসিউ বুট নু খাবলে নগাগি আবো গোজাম মাनै কেবো পিসিউ বুট না হামজাগো नै মোবাইল नि जुगो ता पिसिउ बुट ताङै लिपस्टिक फुले आरो आसु तंफा के थाथानो बार थाथानो थांलागले कारण ता मोबाइल नि जुग हाइते जतो मानैनो गोजाम गाबनो गाद्रिलाय आरो सकलाय मा तंलाय आको गरिब लाया दबा पिसिउ बुट नि जुग पाइ गाबो खेबिसिदि मोबाइल ति पाको देहाइते जुगनि आबेदन तामो ताबुंनि जुगखै तिप्रालेन नांखाइते ताबुंनि जुगखै चिनि आलादा राज्य नांखा चिनि मुख्यमंत्री नांखा जों आबो मा सांलायनाय आइते आं बसालो दल खायगा आं आरे जेलो हाबका आंबो खुलुमबो जे जेलो थांनाय र बाहान फादेरे केखग्रि कफाजाका सेंट्रल जेलो 5 केजी पाथर नखना कामरा रेनु दे बर्मान नाब्लाबो हा निनि या सिओ तख्रुब जांमां बुसले बुजा छिना बाहायते आसिक जुन दागाव साकातै जखन पाथर खिगलाय रगापो या सिओ क्लाइनेन बागे बखरक था थाबायरि गारं आ पाइखाय तां नों बायाङासो बुजागै दंनाबा जारा चिनि दफानि बागै जेलक लायखा शहीदखा जों बरनो खुलुम जों बरनो श्रद्धा खालाय रेसपेक्ट किन्तु आबो बायसिनि दिनिनि जुगो जों जदि तिप्रालेन सानलायलिया मुख्यमंत्री आलादा खालायलिया जों थादा थांनो ताम दंबा बिथिं दुकान खम कायसे दुकान सगरी गाचिनि हा मुइगोदों थाइगोदों अ 18 मुरा थांगाय खोना थांलायगोनाय नुगनाय अ मुया म थाकदां आर चिचिनि म थांनि फालै हा बरक ते मोबाइल पाइ मालांसिनो ते यूट्यूब नाय मालांसिनो बुरु सिकी दंसिने आबरो आबन बागिनो चिनि मंत्री परिषद ते कुंकलक बरक रखाय जोंनो सब समय नुखायनो हा इन दंना जातायते आगिबा महाराज रंना हाइनते महाराज फाइकै बर गागि कुमिल्लाओ चिन महाराज र कराय काय थांगांके 10 नील डाउन नंगै महाराज की जय हो नि मा खुलुमबायते दिन बरसर मुख्यमंत्री नि ताबखाय निनो पारागाना अ बिचरन ताबुक केसार पाथके काखरुबै बुइलांफानो अ साओ मा निजिनि काबलाय दंमाननो सुतक नारायण क्षमता केम गरियायते सामनो सानायनो पुलिस मंत्री निनिया खोना बिशकेतु जुदि तिप्रालेननि स्वराष्ट्र मंत्री गाय बिन कुमुन बन फुनखाय ओइ केतु नङाबो तामो फेवरले नाहायके सालाय मानामले तां नों सामनो सानाय हायते ब बरं सानायनो नों सायनाय तुमी के नों सोंलांनाय आमी अमक देखताছি কিছু নেতারক চিন্তি রংকাবা হ্যাঁ অনিমেষ বাবু আমি দেখছি কিন্তু দেখছি নি ফোন বন্ধ খানাই লখাইতে তে নাইলি আইতে আজ উগদা তংলাই সিনাইছেন বিনি বাগै তাকুর কগনো আহিকেবো সাইমনো दाबिले काइसान ना नाने दाबिखाय ग्रेटर तिप्रालेन मन दाबि मांगनाय आ थानसा सारा चिनि कोनो गति करि जों थानसांगे बाचिनाय थानसांनि याखे जों बानसिलिया आरो एडिसि इलेक्शनो जों थानसा माने अब बर बुद्रिना नांनाय अब ते मा सालायसिने आइदा जों आगि माइको सायाफुर उन बुद्रि लइब्लायचे हा जे बुजिति दिदिन पान्ता कानानो फान थानसांगे दिदिनदे दाबो सामा जागा थांगै जसाके चुम्बक हा दावन था हा महाराजान सिम्बल के कानान फार हदा आरन ते था अब क्लाइने अब बुजक सानान नहीं